फिल सारा बाचिथाम कलय हदानी राय बालमा पांदा संचाजागनाय फाइनाय 19 नवेम्बर सालमारी 2021 संचाजागनाय जम्पुई जलानी सुदनदेव बर्मा मेमोरियल कुचुक रंग नखलाओ बोबाग्रा प्रद्युत किशोर मानिकनी मानजा बुंबाय सिरिसितिनि रायदानि बिसिंतै कलय हदानि रायताय हदा अक्रा रग्न भरम रुई भालजाकमानि पान्दाओ नारय इंगि मानजाक बायनाय हास्तनि मन्त्री हकरा याकचु जिष्णुदेव बर्मा बहायनो पान्दाओ सानजानि सिमिनो तंनाय नायथोथ खकुमु रिचापु मुसामुं पान्दा बिसि बुरुम बुरुमनि हाय ताकलाय बिसिबो मिस्टर कलय ताय मिस कलय बातालि मुंबो संचाजाकनाय पान्दानि दांसाओ आब्रो कारिबो कलय बसिंनि जुदा जुदा चामुं ताकमुं लबमुं ताय फुनुकमुंनि स्टल लबो फियक जागनाय तंनाय जुदा जुदा मानैखनि फालमुंनि स्टल लक पान्दाओ हास्तिनि जत लोकरग्न मानजागना बागै कोन्युं याफारका कलय युथ सोसाइटी।